लोगोफोर मुला आरोना मुला गुन्द्रुक बानायनो नागिरदों नैबो गुन्द्रुक देनां नांगोन जाय लेथ्रा बाथ्रा थिखांना आथालसेयावसो गय जानो मुलाया जोंनाव बायनांगोनसो न'आवथ' गैखाया नालाय आलु ओमफ्राय पनिर मटर बिलाहि मोनानि फुङाव एसे जाना लानोसै आं बेलेगाव थांदों नालाय जाग्रोनोसै लोगो मोनदों लोगोफोर आबौ जोंहानि इयो आबौ गुन्द्रुक बानायदों गुन्द्रुक बानायदों आबैया लेमदो साफा खालामदो बेदरखौ सासेया बिलाइखौ सुबाय दं हा नांनायखौ अमा बेदर अमानि आबैया एवगोन आबैया नै आबै नै दैया इनो मोजाङै ini begora masih mudang ini bereo tenang naik deh dari iya ada kami ini tadi sikap teman sikap ini ya bu हाबायनो अमा बेदरखौ एवबाय एकदमबारे शिलं बायदिनिफ्राय लामायानो थांबाय दं दा मोनहैबाथाय गोदोनो हाबाथाय गोदोसिगोन आरोना लोगोफोर हायाबाबो गाज्रि मोनदाङा माने अबाव थांदो? ओंखायनोथ' आं हारसिं थांबाय आं खामसो जाहां थादोंमोन आनैखौ लिंना होनबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै